जों बाथौआरि हिसाबै जा नैथि मंगलबार जे गोथार फोरबो बे गोथार फोरबोखौ जों खुंखानांखागोन। दिनै बे जोंनि गामियावल' नङा, सारा बुहुमाव जेराव बाथौआरि दङ बे जायगायाव नैबे नैथि मंगलबार जिथु गोथार फोरबो बे फोरबोखौ फालिगासिनो दङ। जोङो देग्लायल' नङा, जेब्लानिफ्राय जोंनि बाथौ धोरोमारिया नैथि मंगलबारखौ फालिबोगासिनो दं गोथार फोरबो हिसाबै, बे समनिफ्रायनो जों फालिबोगासिनो दं आरो जों बोसोरै जों गाजा गोमजायै फालिनाय जायो। आरो बेवहाय जोंहा जों बाथौआरि हिसाबै धोरोमनि सायाव जोंहा अननाय दङ। बे हिसाबै जों फोरबोखौ लाखिनो थाखाय गावजों गाव जोङो फैसा होलायनानै जोंनि बे गोथार फोरबोखौ जोङो फालिनाय जायो। देग्लाय बोसोरै जोङो आलासि लाबोयो, सेमिनार हिसाबै जोङो जिरायो गामिखौ लानानै, गुबुन गुबुन जायगानिफ्राय धोरोमनि बागै गोरों मानसि जों लाबोयो। बिथांमोनहा जोंनो सेमिनार हिसाबै बक्तब्य लाखियो। थ' बे हिसाबै जों देग्लायबो आलासि लाबोनो थाखाय जों नाजादोंमोन, नाथाय जों आलासिखौ बिदि मोनाखैमोन। बिथांमोनहा गाव गावनि हाबाफारियाव सिगां थिग खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनो हादों। जों बे हिसाबै जों आलासिफोरखौ मोननाय जायाखै। बेनिखायनो जों एबार मा सानदों, जोंहा जिहेतु गामियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि चिफ अर्गेनाइजिं सेक्रेटारि दंखायो, कानेस्वर बरगयारी बिदा, बिथांखौनो जों आलासि महरै जों लादों। आरो लोगोसे जोंहा बारग' कुमारघाटा बियाब बाथौ गौथुमनि प्रेसिडेन्ट दङ, बिथांखौबो जों आलासि हिसाबै जों लादों। आरो बिथांमोनहानो धोरोमनि सायाव रायजोनो फोरमायगोन आरो सेमिनार हिसाबै जों जिरायगोन। जोंथ' सिगां जोंहा मामोन, जोंनि गामिया जों गारजा हिसाबै जों मानियोमोन। नाथाय 1992 निफ्राय जेब्ला बाथौ बे बलि प्रथाया जोब्बाय, फुल प्रसादजों जों बाथौखौ जों फालिबोदों 1992 निफ्रायनो। दा बे हिसाबै जोङो बाथौ धोरोमखौ जोङो मानिबोनायनि उनावहाय जोंनि गामिया ओरैबायदि मोनसे सांग्रांथि फैदों, सोलायनाय गोबां फैदों। सोलोंथायावनो होन बायदिसिना सामाजिक खामानियावनो होन, आरो जोंनि सामाजिक जिथु सांग्रांथि, बे सांग्रांथिया बिराद डेभेलप जाबोदों आरो बिराद डेभेलप जादों। दा बे हिसाबै जों आसा खालामनो हायो, जों बाथौ धोरोमनि दारै जों गावखौनो गाव जों मोनसे गसंथानो हागोन होननानै जों सानो आरो।